जोंनि बर' फिसाफोरनि गोरबो बिखायावसो दंसै दाउ दिनै गैजारोङैनि थासारिया हाबा मावनांगोन बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव बर' समाजनि गेजेराव जोंनि गैजारोङै सुबुंफ्रा दिनै आरो दासिमबो दङ बे बाथ्रा बुंनो जोंहा एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दा बेजों लोगोसे आरो माखासे गोबांथार डिमान्ड खालामनायनि गोबां खोथा बुंदों अर्थात आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम बिथांमोना मा डिमान्ड खालामदों आरो मानि थाखाय बेफोरबायदि एबसुआ डिमान्ड खालामगासिनो दङ नोंथांमोना दिनै भिडिअखौ फुल डिटेल्स नायनानै लायोबा निश्चय बुजिनानै लानो हागोन आरो बिथांमोना बे बाथ्राखौ बबेयाव थानानै आरो बबे समाव मालानि समाव बे बाथ्राखौ फोसावामोन नोंथांमोना निश्चय किसुमाना नुबायबो जानांगौ बा किसुमाना नुवाखै जानांगौ स' जायफोरा नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै नायनानै लानो हागोन दा बे भिडिअनि सिगां आं माखासे खोथा अर्थात हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंखो खाम्फा आरो चन्दन हितेश बिथांमोननि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ सिगांग्रो गुवारै नायनानै लाग्रो আৰু চন্দনৰ কি হ'ব ৰাজনীতিকাৰী খাম্পা আৰু চন্দনৰ কথাটো মই অলপ আগত ক'লো প্ৰমোদ বড়ো কোৱাৰ কথা এইবিলাক মই কোৱা কথা নহয় BPF দলৰ যিমান নেতা আছে বা কৰ্মী আছে আনিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিব লাগে আৰু আহা পিছত আমি ডাষ্টবিনত পেলাই দিম এইটো প্ৰমোদ বড়োৰ কথা মই কোৱা কথা নহয় কিন্তু এইটোতো চন্দন আৰু খাম্পাৰটো ভৱিষ্যতটো শেষ হিতেশৰো শেষ UPPL প্রমোদ বড়ো বা রঙ্গেরা নার্জারি বা আমার ইউজি ব্রহ্ম এই খাম্পা এই চন্দনে বা এই হিতেশে UPPL বিরুদ্ধে কি কাম করেছে করা নাই সেইটো কেতিয়াও পাহৰি নাযায় সিহঁতে আমি জানো সিন্ডিকেটটো আজিৰ কথা নহয় আগৰ পৰাই চলি আছে আৰু আজি চন্দন আৰু খাম্পায়ে যেটো হাইকোৰ্টত PIL দিছিল কেছ কৰিছিল বিটিআৰৰ এগেইনষ্টত এইটো আজি হিয়াৰিং হৈ আছে এইটো কোনবা ইউজি ব্ৰহ্ম কোনবা সেই ৰংগেৰা বা কোনবা এই কিবাটো পাহৰি যায় প্ৰমোদে এইবিলাক কি নাটক এইবিলাক পাহৰি যাব এই যে বাদ দে এইটো উল্টাহে এইবিলাক উল্টা কথা কোৱা মানুহ আচল কথাটো ইউজি নকয় কেতিয়াও আচল কথা নকয় UPPL দল নাথাকে বিভিন্ন ধৰণৰ সিন্ডিকেটটো UPPLৰ যিবিলাক লিডাৰ কৰ্মী MCLA ইহঁতে কৰি আছে কি প্ৰয়োজন আছে মোৰ যদি প্ৰয়োজন আছে মই থাকিলে হয় আমাৰ বিৰোধী হিচাপে নেতা একজন আছে সি আছে বাস हाग्रामा महिलारि सारा अर्थात BTCनि बारग' चिफ जायखौ बुङो जों हाग्रामा महिलारि सार नङा होमबा बिथाङा दिनैनि दिनाव मानि खारनाव चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारि बिथां आरो लोगोसे हितेश बिथांमोनखौ मानि खारनाव दाखोरबारियाव अर्थात डास्टबिनाव गारनानै दोनजानाय दाखोर होननानै बा दाखोरजों समान रुजुखो दा बिनि जाहोना मा अर्थात गुबै जाहोना मा जोङो दिनैसिमबो सानस'ना मोनाखै अर्थात पाब्लिकफ्रा जों नों आङा दासिमबो बुजिस'नानै लानो हायाखै दा जायनि जाहोनाव दिनै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि सारा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों होननानै बुङोब्ला जोंहा जिथुनाखि बिथांमोनहानो जाबायमोन BPF दोलोखौ गायसननाय अर्थात BPFनि हेड खुन्था होननानै बुंजायोमोन बारु जा हाग्रामा महिलारि सारा मैखोमै गायसनजाखानाय मजबुत गेजेरनि खुन्थियामोन दा बेजों लोगोसे साइड मथा-मथि साइडनि जिथुनाखि बारानसा खुन्थाफोर होनना दा बे खुन्थियानि गेजेरजों जिथुनाखि साइड बारानसा खुन्थियाफोरा दिनैनि दिनाव हेड खुन्थियाखौ गारै थांगासिनो दङ अर्थात गुबुन दोलोनि खुन्थिया जानानै थाहैगासिनो दङ दा बेफोरबायदिखौ नागारनानै थांजानायनि दिखारावबा माखासे दुखु नांनानै हाग्रामा महिलारि सारा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों जानांगौ दा बिनि गेजेराव बा बिनि अनगायै जेबो बाथ्रा गैया नामा आं बेखौसो सानगासिनो दं मानो होनना बुङोबा बिथांमोनहा पलिटिकेलनि समाव बेफोरबायदि गावजों गाव गोबांथार माने सैलायलायै अर्थात जेरै बुंनो थाङोब्ला दुखु मोननो नाङा दै सैमाया जेरै ओंखाम फिथर थरसे गारना होयोब्ला माने नों मोनजाया आं मोनजाया नों मोनजाया आं मोनजाया सेलायलायो नङा होमबा थिग बेफोरबायदिनो माने बिथांमोनाबो पलिटिकेलनि अर्थात गादिखौ सेलायनायनि थ्रुयैनो बेफोरबायदि नानांथा माने जोङो पाब्लिकफ्रा खोनासंथावै अर्थात गनायथावै बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो बुंबाय थानो गोनां जादों नामा दिनै मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फ्रा नायल' जाल' आं बारंबार बुङो मोननैल' पलिटिकेल दङ जायनि जाहोनाव BPF आरो UPPL बिथांमोना दासिमबो बिदा फंबाय जानानै बा न'खर गंसेनि जानानैनो जोंनि बर'नि पलिटिकेल हान्जाखौ मोजाङै दैदेननानै लांनो हायाखै अर्थात बिथांमोनहा आरोबाव जोंनि बर'फोरनि जायगायावनो बा गेजेरावनो फिन आरो गोदान पलिटिकेल हान्जा सोसनगासिनो दङ अर्थात गायसन होगासिनो दङ दा बिनि गेजेराव जोङो गोबांथार नुनो मोनगासिनो दङ सोरांब्लानो अखा नायब्लानो बे पलिटिकेल खाथि समाव बा पलिटिकेल भटनि खाथि समाव मास मोनथाम मोनब्रै मोनबासोनि सिगांनिफ्रायनो गोबांथार जोङो गावजों गाव सोंखारिलायनाय नारा नाथा जानाय अर्थात बुलाय सुलायबो जों नुनो मोनो नाथाय बेफोरबायदि बुलाय सुलाय जालायनाया जोङो गुबुन हारिनि पलिटिकेल दोलाव जों नुनो मोना जोंनि बर'फोरनि गेजेरावसो अर्थात जोङो गावजों गावसो जोङो बुलायलायो गादिनि थाखायनो गादिनि लबावनो जोङो दिनै माने सोरबानो नांगौ बिटिआर सोरबानो नांगौ
बिटिसि सोरबानो नांगौ बड'लेण्ड सोरबानो नांगौ पलिटिकेलखौबो माने सोरनोबा नांगौ बिजेपि सोरनोबा इउपिपिएल सोरनोबा कंग्रेस सोरनोबा एजिपि सोरनोबा नांथारो बेफोरबायदिनो जेसेबांखिनि पलिटिकेल दं नङा होमबा जोंनि बे बुहुमाव गासिबो पलिटिकेल हान्जाखौनो जों बर'फोरनो नांजोबगौ नाथाय गुबुन जायगायाव मोनसे बा मोननैनि बारा पलिटिकेल हान्जा गैया बेनो आरो गावजों गावनो रानलायनानै मिलायनानै सोलिलायो दा जोंनि बर'फोरनि गेजेरावसो जों बेफोरबायदिखौ नुनो मोना आरो हानायबो नङा नामा जोंनि बर'फ्रा बे जुगा बा बे संसारा बेलथायनानै थांबाबो ज' जानो आं बेखौसो माने नोजोरबो होगासिनो दङ माब्रै होनना बुङोब्ला जोङो सानफ्रामबो सोरांब्लानो अखा नायब्लानो माने गावजों गाव दाङाबाजि जानाय खोथा बाथ्रा दान्थेलायनाय गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय पलिटिकेलखौ लानानै बे गादिखौ लानानैनो बिथांमोना गावजों गाव माने दाङाबाजि जानो नागिरलायनाय माब्लाबानि समावथ' गथ' मोखां महर सोलायलायनाय डिसप्ले सोलायलायनाय बुलायलायनाय जायो अब्ला जों बैफोरबायदिनि थाखाय जों नुहुरा जे माब्लाबाबो बर'फ्रा खौसे जानो हागोन होननानै दा जाय हक नोंथांमोना खौसे जायाब्लाबो मोनसे पलिटिकेलावनो ज' थायाब्लाबो आं सानो सिटफोरखौल' नोंथांमोना मिलायनानै आरामै बिदा फंबाय बायदि रानलायनानै सोलिलायोबा मोजां जासिगोन नामा मानो होनना बुङोब्ला जों बेसेबां नायबावनो जों पाब्लिकआ नङा होमबा जों पाब्लिकआ जेरैबाबो पलिटिकेला 10ता 12ता थाथों बा मोनसेयानो थाथों नायाबा नायखानाय नङा नोंथांमोना आरो नायग्राबा मोनसेयानो नायखागोन आरो 10ताबो नायनांगौबा नायखाजोबगोन बेखायनो नायाब्लाथ' नोंथांमोना मा 10तानि जायगायाव 100ता पलिटिकेल हान्जायानो फैयो मानो थेवब्लाबो जोंखौ नायखानाय नङा जोंनि बर' फिसाफोरनि गोरबो बिखायावसो दंसै दावदाब जानानै जोंनि हारियादि बेसेबां दुखु खस्थ' जारलायाव सैनांगासिनो दङ जोंनि बर' बिमाफोरनि मेगनावदि माबायदि मोदै बोहैगासिनो दङ रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रादि माबायदि दुखु खस्थ' भुगिनांगासिनो दङ बेखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा फिसाफ्रासो मिथिजोबगौ नाथाय नोंथांमोन बायदि पलिटिकेलनि गाज्रिखौ लुगैसुला नोंथांमोन बायदि पलिटिकेल गाज्रिनि लबियाफ्रा थाखा फैसानि लबियाफ्रा माब्लाबाबो बर' रायजो राजा आइ आफानि मेगननि मोदैखौ नुहुरनाय नङा आरो गोरबो बिखायाव दावदाब खानानै थानायखौ नुनाय नङा आं नैखौ सानो आरो दा जायनो माने थाखा फैसानि महर मोखां नुयो लालसाफोरखौ नुयो अब्लानो सोलायलांजोबो खोनानो मोन्दों जों दायो सोरबा बायदि बिथांमोनहा मेलेमजिबि सुबुंफ्रा बायजाजोब्बायसो होननानै नाथाय बेसेबां थाखायाव बायजादों बेसेबां मायाव बायजादों जों बेखौ दा बुंस'नो हाया नाथाय जुदि बाथ्राया सैथोब्ला सानसे समाव बिनि प्रुफ ओंखारगोन आरो एभिडेन्सआ ओंखारजोबगोन रोखा रोखानो स' नोंथांमोना आं बांद्राय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव दिपेन बर' बिथाङा बा एबसुनि आफादगिरि बिथां सारा मा बाथ्रा फोरमायखो बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा क्लियार मोनसे स्टेन्ड लानानै दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौ आरो गासै नर्थ इस्टनि 10-6 सिडुल बयनोबो मर अट'नमि मर फाइनेन्सियेल क्षमता होनानै जोंनि जि लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ क्षमताखौ बांहोनांगौ बेनो बयनिबो स्पिरिट आरो बे स्पिरिटआव प्रधानमन्त्री गृहमन्त्री आसामनि गिबि मन्त्रि बयबो एकमत आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि टिमा खामानि मावगासिनो एबसुआ जोङो प्रेसार ग्रुप आरो दाबिग्रा आफाद हिसाबै जोङो सरकारखौ प्रेसार होगासिनो दङ बेखिनियानो आरो फैबाय थानाय समाव मोजां रादाब मोजां खौरां जोङो इमिडियेटलि फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव मोनगोन होननानै जोङो आसाबादि आरो दिनै गैजारोङैनि थासारिया दाबो दङ बेखौ जोङो गैया खालामनांगोन बेनिफ्राय जों उदां जानांगोन इलिटारेसिनि जेंना इडुकेटेड आनएमप्लयमेन्टनि जेंना लेक अफ क्वालिटि इडुकेसननि जेंना बे दाबो दङ समाजाव दायना दायनि जौ जुवा ड्राग्स हिउमेन ट्राफिकिं चाइल्ड मेरिज बेखौ जोङो गैया खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बिश्व दरबाराव मुलुग लेभेलनि स्टेन्डार्डआव जोंनि IIM IIT मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज सिभिल सार्भिस स्टेट आरो नेशनेल लेभेलनि आरो जोंनि बर' मिडियामनि जिखिनि थासारि जेंना जेंसि दङ बेखौ रोखायै राफोदै जोङो सुस्रांनानै बर' हारि दानायनि इसिं आरो बायजो जोङो गासै बिथिङाव हाबा मावनांगोन बे समायखिराखौ दिनै जोङो बे जोनोम सानाव जों लाबाय आरो फैबाय थानाय 100निफ्राय 1000 इयार्ससिम एबसुआ बर' हारि दानायनि थाखाय निस्थाबान कुनु मेंनाय बानाय गैयाजासे कुनु जोङो जिरायनाय गैयाजासे जोङो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होलांनायनि गेजेरजों हाबा मावगोन आरो बे साफ्रोमबो एबसु बिबानगिरिफोरनि माने गुबै आरो गाहाय थांखि आरो समायखिरा जानांगौ आं बेखौनो दिनै खावलायबाय।